खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सोरखारनि बिबान रुजुनै आरो आयेन आब्रुथिखौ सामलायनायाव फेलें जानायनि थाखाय रायजोआव गोजोन गैयै थासारि सोमजिदों भुपेन बरा। झारखंडनि बारग' गिबि मन्थ्रि चम्पाई सरेना 30 आगस्तखालि बिजेपिआव जयेन खालामगोन। पुलिसनि जेयाव सिडलीनि भिलेज डिफेन्स अर्गेनाइजेशननि आफादगिरि। मिया मुसलमानफोरखौ आं आसाम दखल खालामनो होआ होननानै बुंदों हिमन्त। गसाइगावआव फोरोंगिरिया सा 7 फरायसाफोरखौ बुग्लिनानै गोब्राब जखम जाहोदों। मणिपुराव पुलिसआ सिग्रोमनानै सा 11 थिउरियाफोरखौ एरेस्ट खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। रायजोआव सोलिगासिनो थानाय जिनाहारि आरो आइजोफोरनि सायाव इनाय उदखार खालामनाय जाथायखौ लानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया रायजो सोरखारखौ गोख्रों रावजों सावरायदों। आसाम सोरखारनि बिबान रुजुनै आरो आयेन आब्रुथिखौ सामलायनायाव फेलें जानायनि थाखायनो रायजोआव हिंसा आरो गोजोन गैयै थासारि सोमजिदों होननानै भुपेन बराया अजद होदों। मख'नो गोनांदि बारग'लांनाय लकसभा बिसायख'थियाव बिजेपिआ आसाम नाङै रायजोफोरनि मदद मोनैनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपिनि दैदेननाय आसाम सोरखारा बायदि बायदि सुबुंनि हेंथा आदब खायदा बाहायदों होननानैबो भुपेन बराया अजद होदों। बेजों लोगोसे भुपेन बराया रायजोनि गासैबो गोजोनखौ लुबैग्रा सुबुंफोरखौ गावबा गावनि ओनसोलाव गोजोनखौ लाखिनायनि सायाव खामानि मावनो खावलायदों। आयेनखौ गावनि आखायाव लानाङा होननानैबो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया आसामनि रायजोफोरखौ खावलायदों। झारखंडनि बारग' गिबि मन्थ्रि आरो झारखंडनि मुक्ति मोर्चा सुंदयै जेएमएम राजखान्थि हान्जानि गागि दैदेनगिरि चम्पाई सरेना बिजेपिआव जयेन खालामसिगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि झारखंडनि विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिनि क-इनचार्ज डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि हराव ससियेल मिडियायाव मोनसे पस्ट होनानै झारखंडनि बारग' गिबि मन्थ्रि चम्पाई सरेना बिजेपिआव जयेन खालामसिगोन होननानै फोरमायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला समबारखालि आदिबासी दैदेनगिरि चम्पाई सरेना दिल्लीआव नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमनायनि उनाव बिजेपिआव हाबनायनि बाथ्राखौ मिथिहोदों। चम्पाई सरेना मिरु नखर मन्थ्रिखौ लोगो हमनानै आरो सावरायनायाव चम्पाई सरेननि फिसाज्ला बाबुलाल सरेन आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लादोंमोन। गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला चम्पाई सरेना फैगौ 30 आगस्तखालि भारतीय जनता पार्टी सुंदयै बिजेपिआव अफिसियेलि जगदान खालामगोन। मख'नो गोनांदि बावैसो जेएमएमनि दैदेनगिरिफोरा चम्पाई सरेनखौ लाजि फोनांनायनि गोख्रों अजद सिखांदोंमोन। जोबनायाव चिरां पुलिसनि जेयाव नांबाय सिडलीनि भिलेज डिफेन्स अर्गेनाइजेशननि आफादगिरि जाहिरुद्दिन देवान। सिडलीनि भिलेज डिफेन्स अर्गेनाइजेशननि आफादगिरि जाहिरुद्दिन देवाना उन्दै बैसोनि फरायसुलिखौ मलेस्टेसन खालामनानै एबा आथोनारि गाज्रि आखु बाहायनायनि अजदाव हमजादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिडली ओनसोलनि कच राजबंशी हारिनि उन्दै बैसोनि सानै फरायसुलिखौ गुबुन रायजोआव खामानि होनो लफायनानै गुबुन रायजोआव लांदोंमोन जाहिरुद्दिन देवाना। बेनि उनावनो जाहिरुद्दिननि हेंथायै मलेस्टेसन खालामनायनि अजद सिखांदोंमोन आरो बे समनिफ्रायनो खारखुमानानै दंमोन मजाबारि गामिनि भिलेज डिफेन्स अर्गेनाइजेशननि आफादगिरि जाहिरुद्दिन देवाना। मख'नो गोनांदि पुलिसआ जाहिरुद्दिन देवाननि हेंथायै जेबो राहा लायाखै आरो बिखौ दासिमबो हमाखै होननानै 200निबो बांसिन आइजोफोरा समबारखालि सानाव सिडली थानाखौबो घेराव खालामदोंमोन आरो 24 घन्टानि गेजेरावनो लांसुनिया जाहिरुद्दिन देवानखौ एरेस्ट खालामनो दाबि दैखांदोंमोन। बेनि उनावनो दिनै मजाबारि गामिनि डिफेन्स अर्गेनाइजेशननि आफादगिरि जाहिरुद्दिन देवानखौ चिरां पुलिसआ एरेस्ट खालामबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनै आसाम विधानसभा जर'खा जथुमनि नैथि सान। गिबि साननि जथुमायाव स्मार्ट मिटार आरो शिबसागरनि जाथायखौ लानानै सदनाव दुंहाव जानाय बादिनो दिनैबो थिंनि जिनाहारि आरो
शिबसागरनि जाथायखौ लानानै सदनाव दुंहाव थासारि सोमजियो। बेनि गेजेरावनो मिया मुसलमानफोरखौ आं आसाम दखल खालामनो होआ होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सदनाव बुंदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथिखौ जागायनाय लोगो लोगो अखिल गगैजों लोगोसे हेंथा दोलोनि एमएलएफोरा थिं आरो शिबसागरनि जाथायखौ लानानै गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबनो नाजायो। बेखौ लानानै दान्दिसेनि गेजेरावनो सदनाव गोख्रों दान्थे बिदान्थे आरो दुंहाव थासारि जायो। गाज्रि हाबानि मोनसेबो जाथाया जोंनि थाखाय गनायजाथाव नङा। एनसिआरबि रिपर्टनि सायाव सदनाव सावरायनांगौ। 2014 मायथाइयाव रायजोआव गुबुन गुबुन 1980 जाथाय जादोंमोन। 2019 मायथाइयाव 989 जाथाय जादोंमोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। ओरैहाय आफां आसामनिफ्राय आफार आसामसिम मानसिफोर थांगोन होनना हेंथा दोलोआ बुंनायखौ गोख्रों हेंथा होनानै गिबि मन्थ्रिया बुंदों। देबब्रत शइकिया आरो रफिकुल इस्लामआ आफांनिफ्राय आफारसिम मानसि थांगोन होननानै बुंदों। नाथाय रावबो थांनो हाया। आफार आसामखौ मिया मुसलमानफोरखौ दखल खालामहोआ होननानै गिबि मन्थ्रिया सोगोमदों। मख'नो गोनांदि आफार आसामाव रावबो भेरफाथिनानै थांनो नाङा। असमिया सुबुंफोरा बैयाव गुबुन थांनायखौ लुबैयाखै। आफार आसामनि लुबैनायनि हेंथायै सोरबा थाङोब्ला रैखाथि मोननाय नङा होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि मुसलमान दायनिगिरिफोरखौ मुसलमान अखिला मदद खालामनो नाङा। बेबायदियैनो हिन्दुफोरनि बिथिङावबो थिंनि जाथायाव जाहाथे रावबो मुसलमान उखिला मदद खालामा। दायनिगिरिफोरा रैखाथि मोनाब्ला दायगोनां हाबा मावनायाबो खमायगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया सदनाव गावनि बिबुंथियाव बुंदों। गसाइगावआव सा 7 फरायसाफोरखौ फोरोंगिरिया बुनानै गोब्राब जोखोम खालामनायनि गोख्रों अजद सिखांदों। गसाइगावआव शंकरदेव बिद्या निकेतन फरायसालिनि गोरायुं राजा सिं गवालानि हेंथायै फरायसाफोरखौ बुग्लिना जखम खालामनायनि अजद होदों। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुपेलाव थानाय शंकरदेव बिद्या निकेतन फरायसालिनि गोरायुं राजा सिं गवालानि हेंथायै फरायसालिनि फरायसाफोरनि बिमा बिफा आरो दिथागिरिफोरा गोख्रोङै खुद्रिसारदों। मख'नो गोनांदि थांनाय 23 आगस्ट खालारखालि गोरायुं राजा सिं गवालाया फरायसालिनि गासै सा 7 फरायसाफोरखौ जोबोद बुग्लिनानै गोब्राब जखम खालामदोंमोन आरो गाज्रि आखु आरो गोबां जानला मोनला राव बाहायनानै इनाय खालामदोंमोन। लोगोसे गावनि स्टाफ फोरोंगिरिफोरनि सायावबो गाज्रि आखु बाहायनाय, गोसोबायदि होखारनाय आरो फरायसालिनि एसएमसीनि जेबो थिग गैयै बायदिखौ लानानै फरायसाफोरनि दिथागिरि बिमा बिफाफोरा गोख्रोङै खुद्रिसारो आरो गोरायुं राजा सिं गवालाखौ फरायसालिनिफ्राय थाबैनो होखारनांगौ होननानै दाबि खालामनानै खुद्रिसारो आरो फरायसालियाव दुंहाव थासारि आरो दावराव दावसि सोमजियो। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो गुरुपेला पुलिसआ बै थावनियाव थांनानै खौरां लाहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। मणिपुरनि सोनाब इम्फाल जिल्लायाव गुबुन गुबुन थावनिनिफ्राय गासै सा 11 तिउरिया हानजानि सोद्रोमाफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। सोनाब इम्फाल जिल्लानि आवां पटसांखामाव मंगलबारखालि फुंनि समाव पुलिस आरो मिरुनि पेरामिलिटारि जयैनो कम्बिं अपारेशन खालामनानै सिग्रोमनायनि उनाव गासै सा 11 सुबुंखौ खानो हादों। बिसोरनि गेजेराव गासै सा 6आ KKYL नि तिउरिया हानजा एबा खांलै खान्ना वाइल्ड लुप तिउरिया हानजानि सोद्रोमा होननानै पुलिसनि सुलुङाव मिथिहोदों। हमजानायफोरनि मुंखौ अयनाम नावसा मैथै 25 बोसोर, थयरजाम नावआव मेथै 25 बोसोर, उइनाम अमित कुमार 38 बोसोर, सान्दाम रसन मेथै 24 बोसोर, मयरांटेम बयसिं 41 बोसोर, बारिबाम बमसा मेथै 35 बोसोर। बिसोर सा 6निफ्राय गंथाम AK-47 राइफल, गंसे नली, 2 सिलाइ, गंबा M16 आसाल राइफल्स आरो 400निबो बांसिन गोथां गुलि मोननो हादों होननानै पुलिसआ फोरमायदों। गुबुन दाबसे सानजा इम्फाल जिल्लायाव सिग्रोमनानै इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट तिउरिया हानजानि सोद्रोमा खनसाम रमेश मैथै 43 बोसोर मुंनि सासेखौबो पुलिसआ खानो हादों। बिनि उनाव बिष्णुपुर जिल्लानि नाम्बलाव सिग्रोमनानै पुलिसआ थकसम सुमु सिं 23 बोसोर, खयरागपाम अबिनाश सिं 21 बोसोर, के रजत सिं 28 बोसोर मुंनि तिउरिया हानजानि सोद्रोमाफोरखौ एरेस्ट खालामनो हादों।
दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।